आलासिफोरा लैहोर लैहोर सफैहांबाय आरो जानाय लोंनाय रेडि जाबाय, जाहाथे खस्थ' मोनै बायदि गासैबो जानाय लोंनाय, फुंनि ब्रेकफास्ट, सानसुनि ओंखाम रेडि जागासिनो। दा जानो थाखाय नै बेहाय जिरायग्रा बा ओंखाम जाग्रा फसंबाय बे, आरो दैया गावबा गाव लानानैबो लोंनो हायो आरो राननानैबो होग्रा दङ। गोबां मानसिफोर दङ आरो जानाय लोंनाय रेडि खालामगासिनो दं। नै गासिबो बर' आइजोफोरानो संजोबदों। मैगं सायनायफोरावबो बर' आइजोफोर गोजा आरो दासान्दि संनाय खावनाया जागासिनो दङ। नै नुवाखै होनबा? नै बेहाय गोबां माइरं सुनाय मानाय सोलिगासिनो दङ। नै संगासिनो दङ, गासिबो बर' गोजा, संग्रा खावग्रा रानग्रा गासिबो बर' गोजा। आरो गुवाहाटि नोगोरमायावबाबो बर'खौनो लाबोजोबदों गासिबो। नैबेहाय माखासे संनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा बेदिनो नै दै गुदुं फुदुंगासिनो दं ओंखाम संनो थाखाय। दा भिडिअखौ माने ओंखामा जाबायबो जानो हागौ, मानोना भिडिअखौ फुङावनो बानायनाय जादों। दालागै जाबायबो जानो हागौ बा जोंबो जाहैगोन दाहाय, दसे थानानै खोन्थाबावगोन आरो।